अरुणाचल रायजोआव दावबायनायनि बड'सा रादाबनिफ्राय मोनसे जर'खा रादाब। अरुणाचला भारतनि मादावनो समायना मोनसे रायजो। समायना रमायना मिथिंगायारि नुथाय आरो हाजो हाला नुथायजों बुंफबनाय अरुणाचल प्रदेशनि टावां ओनसोला सोनाब अरुणाचल रायजोनि गुबुन मोनसे मुंदांखा दावबायथिलि जायगायानो जादों टावां। जेराव गुबुन गुबुन रायजो आरो हादरफोरनिफ्राय बे जायगायाव दावबायफैयो। टावांआव सानसेयाव 500निफ्राय 2000सिम दावबायारिफ्रा दावबायनो थाङो। आसाम बड'लेण्ड भैरबकुन्दनिफ्राय 305 किल'मिटार जानथायाव 13,300 फिट गोजौआव दं टावां ओनसोला। टावांआव बायदि बायदि नायनो गोनां जायगाफोर दं, जेरावनाखि एसियानि मादावनो नैथि देरसिन आरो भारतनि मादावनो सेथि बुद्ध मनास्ट्रि एबा बुद्ध मन्दिर दं। बेनि अनगायैबो फांगा, टेंसु लेक, सांगेस्टार लेक, सागजाम ब्रिजफोरा मख'जाथाव। बेराफारसेथिं गुबुन मोनसे मख'जाथाव जायगायानो जादों बुमला, जायनाखि 15,200 फिट गोजौआव भारत आरो चाइनानि गेजेराव सिमना। बेवहायनो बरफजों बुंफबनाय हाजोखौ नुनो मोनो। गोबां समायना मिथिंगानि महरजों बुंफबनाय अरुणाचल रायजोआ थारैनो दावबायारिफोरनि थाखाय जोबोद समायना। बे समाव तामुलपुरनिफ्राय बड'सानि खौरांगिरि बाबुराम बर'आ अरुणाचल प्रदेशनि टावां ओनसोलनि माखासे थासारि दिन्थिनायखौ नायलांदो। बड'सा रादाबनिफ्राय आं मुस्रि बाबुराम बर'। नैबे समाव जोङो दङ अरुणाचल प्रदेशनि सेला होननाय मोनसे टानेलाव, माने हाजोखौनो जावनानै बेखौ लामा बानायनाय जादों। बे टानेलाव जोङो दिनै दङ। बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय जोङो 6 सेंग्राफोरा नैबे अरुणाचल प्रदेशखौ जोङो नायगिदिंनो फैदोंमोन, दावबायनो फैदोंमोन। बेवहाय जोङो नुनो मोनदों गोबां मिथिंगानि समायना, जि अरुणाचल प्रदेशनि मिथिंगानि समायना, बेखौ जोङो नायदों। लोगोसे जोंनि बड'सा नायगिरि बिथांमोननो आङो दिनै फारि फारि दिन्थिलांनो थाखाय नाजागोन। आरो लोगोसे जोङो अरुणाचलनिफ्राय जोङो टावां थांदों। जोङो बड'लेण्डनिफ्राय फैयोबा गोबां लामा दङ जिहेतु अरुणाचलाव हाबनायनि। नैबे समाव माथिं फैयोब्ला साबसिन होननानै नोंथाङा? जोंनि बड'लेण्डनिफ्राय जुदि फैयोब्ला गिबियावनो जों अदालगुरि हाबगोन। अदालगुरिनिफ्राय फैनानै भैरबकुन्द आरो मोनसे खावलायगोन, जाय सुबुंफ्रा बेहाय दावबायनो फैगोन बिथांमोना बेयावनो भैरबकुन्दआवनो भुटान हादोरनि पेट्रल पाम्प मोनसे दङ। बेहाय पेट्रला अनलि 60 रुपिस। बेयाव जों फुल टेंकि खालामनानै फैनो हायो। गिबियावनो जोङो गेट पास लानांगौ। गेट पास लानानै बेहाय बे लामाजोंनो जोङो फैनानै गिबियावनो टेङा होननाय जायगा मोनगोन। टेङा होननाय जायगानि उनाव जों बमदिला मोनगोन। बमदिलानि उनाव जोङो मोनगोन दिरां होननाय जायगा। बै दिराङाव सानसे नांगौ सफैनो। बेयाव हर थानानै बेनिफ्राय आरो बेजों दावबायनो हागोन टावांसिम। जिहेतु नोंथांमोनखौ नुदों बा जोङो नैबे समाव दा गुदुंसि जोमनायजों लोगोसे आरो रेनकट गाननो गोनां जादों। मा फोरमायो?
गुसु जोबोर गुसु बिनि थाखाय जों जेकेट गाननो गोनां जादों आरो बे दा नैबे समाव जोबोर खुवा खोबदों बा अबेबा जायगायाव अखाबो हादों जानो हानाय बेनि थाखाय जों रेनकटखौ सायाव गाननानै रेडि जादों। नैबे समाव आङो गुबुन सासे दावबायारि बड'लेण्डनिफ्राय फैनाय बिथांनिफ्राय आं मिथिनो नाजागोन जिहेथु अरुणाचल प्रदेशआ मोनसे दावबायनायनि मोजां नुथाय नैबे समाव मा फोरमायगोन नोंथाङा? अरुणाचल प्रदेशआ ओरैबायदि जायगा माने गुसु एरिया आरो बेयाव फैयोब्ला माने एसे पलिउसननि थाखाय बुहुत मोजां आरो बेयाव फैनानै गोबां माने जायगा नायनो हायो माने भिउ पइन्टफोर दंसोयो आरो बेयाव थानानै बेयाव फैनानै किसुमान माने नलेजफोरखौ लानो हायो जे मायाव थायोब्ला मारै मा थांनांगौ बहा थानांगौ बहा मानिफ्राय मायाव थांनांगौ ओरैबायदि माने किसुमान नलेजखौ लानो हायो आरो नैबे समाव आरो गुबुन सासे दावबायारि बिथांनिफ्राय आं माखासे खोथा मिथिनो हागोन मा फोरमायगोन नैबे समाव नोंथांनि एक्सपिरियेन्सनि सोमोन्दै? आंनि एक्सपिरियेन्स हिसाबै जोबोद समायना जायगा ओमफ्राय बेरायनो थाखाय गोबां जायगा दङ बेरायनानै मोजां नाङो नाथाय एसे खस्थ'बो जायो जों फैनाया जों बाइकजोंसो फैदोंमोन बाइकखौ लाबोयोब्ला हेभि बाइक लाबो अब्ला खस्थ'खौ एसे खम मोनगोन आरो बेरायनायाव एसे उसुबिदा मोना जों जे बाइकखौ लाबोदों बियो एसे प्रब्लेम होयो आरो बोखांनो हाया गोजौ गोजौ हाजो लामाफोरा मोजांब्लाबो माने गोजौ हाजोनि थाखाय सालायनायाव एसे प्रब्लेम जायो दाब्लिं लानायाव तान जायो एसे। मा बुंगोन सार नोंथाङा नैबे समाव? नैबे समाव आं अरुणाचलाव दावबायनानै गावखौनो बहुद मोजां मोनदों आरो बेहाय जोंनि अल इण्डियानि जसवन्त सिं बिथाङा बेहाय मुंख्लं जादों चाइनाजों जेब्ला जुद्ध जादोंमोन 1962 मायथाइयाव अब्ला बिथाङा हारसिङैनो 300 बारा 370नि बारा मा होनदों चाइनानि सान्थ्रि हान्जाखौ बिथाङा हारसिङैनो बुथारजोबनो हादों। लास्ट समाव बिथांखौ हमनानै बिथांखौ मा होनो 8टा गुलिजों गावदोंमोननो आरो बेजों लोगोसे मा होनो लहाजों खोमाथिं सुफ्लंदों आरो सेसा लुदों बेबायदिनो बिथांखौ मुंख्लं खालामदों आरो बे जायगाखौ नायनानै खोब मोजां मोनदों आरो बे जेब्लासिम बिथाङा जेरावबो थाङालासिनो गावनि जानाय आदार थांबाबो थैगोन आरो बिदिनो ओंखारलांबाबो थैगोन बेखायनो बिथाङा बेयाव गावखौनो बिखा फोरदाननानै बेयाव गावखौनो मुंख्लं खालामदों आरो बेखिनियानो हादोरनि थाखाय गमामायैनो जोबोर समायना अरुणाचल प्रदेशआ नोंथांमोना जुदि सोरबाफोर बड'सा रादाबनि गेजेरजों बेखौ नायनानै एक्सपिरियेन्स लानो हागोन सोरबा जुदि फैयोब्ला नोंथांमोना फैनो हागोन नैबे समा जोबोर गुसु जोंनि आसाम बा बड'लेण्डआ नैबे समाव जोबोर गुदुं नाथाय नैबे अरुणाचल प्रदेशआ दायो नोंथांमोना नुनो मोनगोन केमेरामेन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों नोजै दा गोबां माने जोमैया खोबगासिनो दङ आरो नैबे समाव नैबे स्पेसियेल जों जायगायाव दङ 13,000 फिट गोजौआव नैबे समाव नुदों सेला टानेल होननाय सेला टानेलखौ माने हाजोखौनो जावफ्लंनानै लामाखौ बानायनाय जादों आरो बिथिंनो जोङो दिनै दा फैबाय दा बिदिनो जोबोर मोजां जायगा दङ जेराव जोङो नायनो गोनां दङ आरो मोनथिनो गोनां दङ नैबे समाव आङो बड'सानि जि जर'खा जि दावबायारि निउस बा रादाब दिन्थिनो नाजानाय बेखिनियावनो आं फोजोबबाय गोजोन्थों।